मैयानि दिनाव जानाखि रायजो राजाफ्रा कासा हाउस न' लुनायनि सोमोन्दै चेयारमेन आरो मेम्बारफोरनि सायाव रां जाख'नायनि अजद दैखांनाय बे बाथ्राया एसे दुखु गोनां बाथ्रा जादों आरो बे बाथ्राया खुनुदिन नङा। मानो होनना बुङोब्ला आङो चेयारमेन जानानै रावबो बेनिफिसारिनिफ्राय गरसेबो आं फैसा बिफेराखै, लानायबो जायाखै आरो जेसेबां खामानि मावनांगौ गावनि फैसाजों आं बिसोरनि खामानिखौ मावनानै होदों आरो दायो माने रायजो राजाफ्रा साननो हागौ खामानिया एसे लेट जाबाय हिसाबै जोंनि न'खौ लुनाय होनाय नंला नामा बेबायदि साननाय मोनसे गोसोआव सानदों जानो हागौ आरो फारसेथिङै एसे राजनैतिक हिसाबै मोनदों जानो हागौ। बुंनो नङाब्लाबो बुंफ्लांबाय। जा हक आं बिसोरनि सायाव दुखु मोनाखै। रायजो राजाया साननांगोन आं जेब्लाबो रायजो राजाफोरनि सिगाङाव कमेन्टखौ होबाय थायो। जोङो समाज निति आरो धर्म नितिजोंहाय जीवन जापन खालामनांगोन। मोनफ्रोमबो खामानियाव जोङो सैज्य खालामनानै गावजों गाव मानिलायनानै माखासे सम नेनानै खामानिखौहाय मावफुंनायाव नेनानै थानांगोन। खारन दिनैनो नांगौ होनना बुङोब्ला दिनैनो मोना। दिनै जोङो नुनो मोन्दों हथादै जोंनावहाय 388 न' बेखौ खेबसेनो लुनांगौआ सम्भब नङा। खारन जोंनि एरिया जाबाय मिस्ट्रियाबो जथेस्थ गैया। बेनिखायनो दिनै खामानियाथ' सोलिगासिनो दं, सोलियाखै नङा, लासैनो मावगासिनो दङ। बेखौहाय माने मोनसे टारगेट जोंनो बहायना हरदों बिडिअ सारआ जे मे आरो एप्रिलनि गेजेराव बे खामानिखौ साक्सेस जेरैब्लाबो खालामगोन होननानै सारआ कमेन्ट होदों। बे हिसाबै जोङो खामानिखौ मावगासिनो दङ आरो ओरैनो नुनो मोन्दों दानि जि PMYGनि फैसा सरकारनिफ्राय हरनाय बे थाखा ओरैनो थाखाया, सरकाराबो मिथिखागौ आरो बेनिफ्राय जाख्ल'नानै आरो खामानि मावनाया सम्भब नङा आरो बे खोथायावथ' बिसोरो मिसुलिया खोथा बुंदों। आं बिसोरखौ बुजायबाय थादों। आं दहायनो बुंखाबाय जा नितिजों आङो सोलिदों बेबायदि निति आरो रावबो मानसिफ्रा बुंफेराखै जानो हागौ आरो सोलियाखैबो जानो हागौ। बिसोरो आंनि सिगाङाव फैनानै रायलायफैदों, र' नोंसोरो नेथ' जिखुनु जाया माने टाइम आरो बोथोरजोंहाय जुदि गोरोबहैयाबा साक्सेस जायाबा आं नोंसोरजोंनो लोगोसे थानानै जबस्थ' खामानिखौ आं मावगोन। आं बिसोरनो कमेन्ट होदों। मैया 100% बिसोरो मिसा खोथाखौ बुंदों आरो माने उफाय गैया बिसोरो थारमाने गावसोरखौ हाइलाइट खालामनो थाखाय बेबायदि खोथा बुंदों। बेनि सायावबो आङो जेबो दुखु गैया। पाब्लिक मानसि माने गावसोरखौ बासायनो थाखाय माब्रैबा आदाय खालामनो थाखाय बेखौ सानदों। खिन्थु जोंबोथ' माब्रैब्ला बे न'खौहाय फुरायै लुफुंनो हागोन बेखौ जों गोसो मोदोम होनानै हरखि सान खामानि मावगासिनो दं, सिन्था खालामगासिनो दं आरो मावगासिनोबो दङ आरो दा बे टारगेटखौ आङो दहायनोबो बुंखानाय जाबाय। जा माने जोंनावहाय बिडिअ साराबो बे न' लुनायनि मोनसे माबायाव दायथ' दङ नालाय बिसोरहा थायो अफिसियेल हिसाबै आरो जोङोथ' ओरैनो पाब्लिक सेवा हिसाबै चेयारमेन जोंबो दंफायो बे खामानिखौ मावनो थाखाय। जोङो बिडिअ सारजोंबो खनले बे बिसुनि थाखाय रायलायबाय थानाय जायो आरो माब्रैबा सल्भ खालामनो हागोन बेखौ जों रायलायनायाव सारआ बुंदों जे मार्च आरो एप्रिलनि गेजेराव बे खामानिखौ साक्सेस खालामथारगोन। न' लुनायनि मेन दायथ'आ जाहैबाय बेलेग BCDCनि खामानिया बेलेग, आंनि खामानिया बेलेग। थारमाने बुस्थुआ जाहैबाय दा गथाय BCDCआ चेयारमेनफ्रानो इनभल्भआव थाफानानै माने इंगेजआव थाफानानै खामानिखौ मावदों। खिन्थु आं आगोलनो बुंखानाय जादों दे न'खौ आं लुनाय जानाय नङा। दा बेनिखायनो ग्रुप दानानै जोङो गावबागाव मेम्बाराबो पावार थायो नालाय, गावबागाव गामिनि मेम्बार गावबागाव रायजो राजाजों बिसोरो खोथा गोरोबलायनानै न'खौ लुहोलायदों। बिनि सायावहाय मानि बिसोरो अजद दैखांलायखो बेयावथ' आंनि माबा गैया, कमेन्ट गैया। आरो बिसोरो उमुक मेम्बारनो न'खौ लुहोथारनांगौबोथ' आं बुङाखै। दायो बिसोरो गामिनि सासे मेम्बार नालाय बेहाबो अधिकार दं, सासे चेयारमेन बायदि। बे हिसाबै बिसोरो रायलायनायनि गेजेरजों मेम्बारफ्रानो गावबागाव खामानिखौ मावदों। गासै आं 8था ग्रुप दङ, बे 8था ग्रुपआबो गावबागाव मावदों। गासैबो माने रानिंआवनो सोलिगासिनो दं। माखासे हाबाय, माखासे गेजेर नांबाय, माने गैथारि बिदि गैया आरो मैयानि दिनावहाय जायफ्रा नोंथांखौ अजद दैखांदों बिथांमोना बुंदों जे गावसोरनो माने
गावसिनि जा फैसा खरसा खालामनानै न'खौ बानायना लानो गोनां जादों होनना बुंदों जादों नामा सैथो आसलते बेबायदिथ' जाफेराखै मानो होनना बुङोब्ला बिसोर गावसोर हायै हिसाबैनोथ' मेम्बारजों लोगो लानानै खामानिखौ मेम्बारजोंनो हेफाजाब होलायनानै न'खौ लुफुंनो नागिरदोंथ' बेबायदि हिसाबैथ' बिसोरो रावबो गावनि फैसा गारनानैथ' मावाखै दाने जा जों नुनो मोनदों जे सेकेन्ड किस्ति फार्स्ट किस्तियावथ' ओरैनो फैसा थाना बानाखा सेकेन्ड किस्तियावबो ओरैनो थोहैया ओरै नामायबोनांगौ जायो दा थार्ड किस्ति हाबनाय लोगो लोगोनो मा खालामो जोंनि बेनिफिसियारिफ्रा माने जे मेम्बारजों एग्रिमेन्ट खालामनानै खामानि मावदोंना बे फैसाखौ बिसोर हरा नालाय दाना बिराद ओरै खामानि मावनो सर्ट जानानै थादों आरोखि थाखा फैसाया सर्टेज जादोंब्लाबो उपाय गैया दायथ'खौ लाबाय हिसाबै माबा मोनसे एंगेलजोंब्लाबो बे न'खौ फुरायै लुफुंनो होननानै थांखि लानाय जाबाय नांगौ बायदि मेटेरियेल्सफ्रा गोजौनिफ्राय फैनानै मेटेरियेल्सआथ' नांगौ बायदि गासैबो थाखा सर्टेजनि थाखाय एसेबां माने एभेलेबल जायाखै जाद्रायाखैबो नङा मथा मथि 75% मेटेरियेल्सआ जोंनाव फैबाय खिन्थु 25% मेटेरियेल्सनि थाखाय एसे खस्थ' मोनदों आरो माने एसे खस्थ' मोनो माने जोंनाव दरजा आरो खिरखिया फैनायमोनब्ला खामानिखौ एसे आग बारायनो हागौमोन आरो थारमाने बे बुस्थुआबोथ' मा जाहैबाय दंफां लाइफां जोंनि जि आबहावाखौ बासायनो थाखाय दंफांनि होनानै लहानि बानायदोंमोन नालाय दा कम्पानियाव मोनसेयावल' लायनाय जाबाय मालाखौ मोनस्लाबाखै जोंनावल' नङा आरो गोबां बिसिडिसियावनो साप्लाय होनाय माला एसे सर्टेज जादों दा बिसास खालामदों बावैसोनि उनावनो बे गासैबो खामानिया साक्सेस जाहैगोन आरो समसिम हालागै गिबियावनो आं बरायग्रोनानै लाबाय दिनै चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय थाइखाजरा बिसिडिसिनि सिङावहाय थाइखाजरा गामियाव आंनि PMGY न' लुनायनि सायाव एसे अजद दैखांदों नाथाय बे अजदआ मोनफ्रोमबो नंखाय माने बिथांमोना दासिमाव न'खौ लुवाखै बन्द जानानै दं होननानै बुंदों खिन्थु न'आ कन्टिनिउ सोलिगासिनो आं लुगासिनो दङ आरो न'आ माखासेहा कमप्लिटबो जानो थांगासिनो दङ आरो अबेबा टप लिंटारसिम सोलिगासिनो दङ आरो दा मिस्ट्रिफ्राबो मावगासिनो दङ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो गावसोरबो थांलाय फैलाय बेनिफिसियारिफ्राबो नुगासिनो दङ दा माखासे पाब्लिकनि अजदआ आं बुंनो साननायाव माने बिथांमोना गोबाव टाइम जानायखाय माने एसे गोसोआव नार्भास मोनदों बिथांमोना आं खावलायहरो बिथांमोनखौबो जाहाथे बिथांमोना नार्भास जानो नाङा गोजौनि निर्देश बायदि जेनेबा सरकारनि निर्देश बायदि बे न'आ निस्सय जाफुंगोन दा सारमोना जोंनो निर्देश हरनाय मथे मार्च आरो एप्रिलनि गेजेराव बे न'खौ साक्सेस खालामना होगोन बा जाफुंगोन होननानै जों सिगाङाव निर्देश हरदों दा बे लेखायैनो जोंबो न'खौ मोजाङै मोजां मावफुंगासिनो दङ बा लुगासिनो दङ जोंनि थाखाय न'आ दासिमाव स्टप जायाखै आरो दा आंनि सायाव बा थाखा लानानै जानाय बा माबा जानाय आंनाव बिदि आंनाव गैया आरो रावबो बुंनोबो रोंनाय नङा दासिमाव आरोखि दा आरो जोंहा माखासे बुस्थुआ बेल' दि मिस्ट्रिला एसे जोंहा ओजोंहाय स्टपआव माबा जानायलाय दा बे बुस्थुआ एसे सफैथ'वाखै बेबो सफैगोन सारमोना बेखौ बुंगासिनो दंखायो आरो लोगोसेनो जों न'खौहाय सोरबा सासे व्यक्तिगत मेम्बाराल' मावाखै जों जयैनो चेयारमेन इन्जिनियार बिडिअ जों गासिबो जयैनो बे न'खौ मावनाय जादों गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं बारा नङा फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन